आर'नाय टी फेक्टरि बेखेवदों दिनै दैमुगुरि गामियाव। नोंगौ क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय दैमुगुरि गामियाव दिनै सानजौफु समाव साहा फेक्टरि बेखेवदों। मख'नो गोनांदि अमिय मुसाहारि आरो जय'आ ब्रह्म बिथांमोना सानैजों लोगो नांनानै बे साहा फेक्टरिखौ खुलिदों। खौराङाव बुंथिनाय बायदिब्ला साहानि फाननाय दामनि बेसेनखौ नायनानै फेक्टरियाव मावग्राफोरनि बेसेनखौबो नायनानै होनाय जागोन होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो इएम उकिल मुसाहारिजों लोगोसे बारग' एमएलए बनेन्द्र मुसाहारि आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मेहेरगोनां खालामफैयो। क'क्राझारावनो थायो खिन्थु आं दिनै बे टिफाइ ओनसोलनि दैमुगुरि गामियाव मोनसे टि फेक्टरि खुलिनानै जों सानै पार्टनारशिपआव खुलिनानै बे टि फेक्टरिनि अपेनिंनि दिनै मानसि जथुम्मा जानाय जादों आरो नोंथांमोनखौबो आं दिनै बे गिबियावहाय आङो जोंनि रादाबखौ जोबोद गोजोननाय थाबाय। नोंथांमोनहा जे एफा खस्थ' खालामनानै बिसिम फैनानै जोंखौ सहाय खालामफैदों। नोंथांमोननिख्रुइ जों बयनोबो मिथिसार होनो हागोन आं बेखौ बिराद गोजोननाय मोनदों। दिनै जोङो बे जिनिसखौ खालामदों बिराद गोबावनिफ्रायनो बे बिथाङा खालामबाय थादोंमोन अमिय ब्रह्म बिथाङा हारसिं हाजोबैनि थाखाय दिनै आंखौ लोगो लानानै आं दिनै बिथांखौ हेफाजाब होदों। दा जों सानैजों पार्टनारशिपआव बे आर'नाय टी फार्मखौ खुलिनाय जादों आरो जों सानो बे ओनसोलनि गोबां मानसिफ्रा जाहाथे सहाय मोनो। गोबां फिसा गिदिर बागानफोर दं। दिनै बेंगलाव जोंनिफ्राय मेटेरियेल्सफ्रा थाङो खिन्थु बेंगलनि मानसिफ्रा फैयो अनेक धरननि माबानानै एसे आप डाउन खालामनानै मार्केटखौ खालामनानै लाङो खिन्थु जाहाथे जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा थिग मार्केटखौ मोनथों आरो जोङो कुवालिटिनि प्रडाक्ट खालामनो हाथों बिनि थाखाय जोङो दिनै बे जिनिसखौ गोसोखांनानै जोङो मावनो नागिरदों। जाहाथे बे टिफाइ ओनसोलनि दैमुगुरि गामिनि मानसिफ्रा उन्दै गिदिर बयबो जोंनि बे फेक्टरियावनो मावनानै मोजां मोनजादों। जाहाथे गुबुन हादोराव गुबुन जायगायाव थांनानै खस्थ' खालामहैयाजासिनो गावनि ओंखाम जानानै बिसोर जाहाथे जोंनि फेक्टरियाव मावनानै जानो हायो बिनि थाखाय दैमुगुरि गामिनि मानसिफोरखौबो जोबोद जोङो सहाय होनाय बायदि जाबाय आरो जोंनि बे दैमुगुरि गामिनि मानसिफोरखौबो जोङो जोबोद बाख्नायनांगोन। बेसोराबो बिराद खस्थ' खालामनानै जोंखौ दिनै सहाय होदों। बिसोरनि सहायावसो जों दिनै बेखिनि खामानिखौ मावनो हादों आरो बेखिनि खामानिखौ मावनो आखायाव लादों। दासिमबो जोङो गामिनि सहाय होनायाव रायजो राजाफ्रानो जोङो मावना होगासिनो। जोङो रावखौबो दस्रा लेबार लानानै संनाय खावनायनिफ्राय लानानै जोङो बिसोरनो जोंखौ मदद होगासिनो दं, हेफाजाब होगासिनो आरो जोङो सानदोंखि जोंनि बे फेक्टरिनि थ्रुयै गोरिब दुखि मानसिफ्रा आरो गोनांफ्राबो जाहाथे जायफोर बागान गोनां मानसि बे बागान गोनां मानसिया जोंनि थाखाय हेफाजाब मोनो जाहाथे गुबुनाव हरनांगौ बिदि जाया। गामिनि मानसिफोरखौबो जों सहाय होगोन होननानै सानो आरो नांगौ बायदि दामखौ होनो हागोन। जोंहा जेसेबां रेटआ दावखोगोन जों बिसोरनोबो रेटखौ दावखोना होनो हागोन। कुवालिटि मेनटेन खालामोबा जों कुवालिटि हिसाबै जिनिसखौ फाननो हागोन आरो दा जोङो हाइ रेटआव जेसेबांखिनि जों सापातखौ बानायना फाननो हायो एसेबांखिनि जोंनोबो हाइ कुवालिटिनि बिलाइखौ नांगौ जागोन आरो दा जों आगोलावथ' बिसोर जेरै खानानै फानोमोन बेंगलनि मानसिफ्राथ' बिसोरनो जा जिखुनु दाम खमबाबो जायो बिसोरनो नोङो 7 थाखा एखमबा 8 थाखानि फानहरो बिसोर जों दा 10-12 थाखा बा 15 थाखासिमबो होनो हागोन। कुवालिटि मेनटेन खालामोबा जाय जे कुवालिटिखौ होयो जों बे कुवालिटिनो खानानै फैबा जोङो दामखौ होनो हागोन। दा जोङो मावगासिनो दं, स्टार्ट जागासिनो दं, खामानि मावनाया सुरु जागासिनो दङ। जों दा नन स्टप सबाय थासिगोन आरो दाथ' सिजन गैला 1 माससोल' जों मावनो हासिगोन। बिनि उनावहाय जोङो स्टप दोनथ'नांसिगोन आरो नेक्स्ट एप्रिलनिफ्राय जोङो स्टार्ट खालामसिगोन। दिनैहाय जोंनि बतझरनि थाखाय खोब मोजां गोजोनथाव बाथ्रा बियो। बतझरा नैबे दैमागुरियावहाय आर'नाय टी इन्डास्ट्रि दिनैहाय बेवहाय मास्टार ब्रह्मआ बेवहाय फेक्टरि दिनैहाय अपेनिं खालामनानै होबाय। बेनि दारै जथेस्थ' संख्यक जोंनि बतझरानि जे फिसा जेनाखि सोरहाबा 50 बिगा दं, सोरहाबा 20 बिगा दं, सोरहाबा 100 बिगा दं, बे फिसा जेनाखि साहा बागाननि मालिक
बे बिथांमोनहा दिनै डाइरेक्टलि बे बिलाइ गोरलैखौ बे फेक्टरियाव होफैनो हागोन सबसे बेनिफिटेडआ बेनो जाहैबाय आरो बिनि लोगो लोगो नैबे साखाथि फाखाथि थानाय गामि ओनसोलाव जोंनि बे पर्बतझरायाव जथेस्थ' हाग्राबारि ओनसोलमोन किन्तु दा बे रोखोमनि हाग्रा गैला बयबो 10 बिगा 15 बिगा 20 बिगा बे रोखोमनि गावबा गाव दखलाव लानानै दोनजोब्बाय सोरबा औवा गायदों सोरबा ओरैनो थादुनथला गायनानै जादों दा बै श्रेणिनि मानसिफ्राबो दिनैहाय बेहाय 10 बिगा 15 बिगा 20 बिगा फिसा फिसा साहा बागान खालामनानै बिनि दारै गावनि आर्थिक भाबै गावनि इनकामनि मोनसे लामाखौ दिनैनिफ्राय खुलिनो हानाय मोनसे खाबुखौ मोननाय जाबाय आरो गोजोनथाव बाथ्रा मिजिंथिदों आरो फंसे बाथ्राबाव पर्बतझरानि हाया एसे आलादा जेरेखम पर्बतझरानि थारुन माने तादुन जेरेखम दुरादेमा बेखौ माने बयबो भेरि टेस्टि होननानै बुङो दा बिदिनो साहा बागाननि खेथ्रआव माने टेस्टि जे बे ओनसोलनि हाया एसे आलादा दिनैहाय पर्बतझरानि साल दंफां बेनि बादै गुमा रेन्ज खाथियावनो थानाय मरनाय टी बागानजों नांजाबनानै थानाय जेनाखि फरेस्ट एलेका बेनि साहा बागान नायबानो डिफारेन्सखौ रोखा रोखा नुयो जे नैबे साल दंफाङा पर्बतझरानि नैबे साल दंफाङा आउटसाइड पर्बतझर थारमाने मा जोंनि पर्बतझरानि हाया एसे आलादा रोखोम गतिके मिजिंथिदों एसे टेस्ट खालामनानैबो मोनदों जे नैबे पर्बतझरानि साहा बिलाइजों जेनाखि साहा फैगोन बे साहाया खोब भेरि टेस्टि जागोन आरोखि बेखौ मिजिंथिदों